Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जासिहरग्रोबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो नै दायो बिजनि थांनो ओंखारदों। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसैलै। जोबजासिम नायना होदोलाय लोगोफोर। नै आङो ओंखारबाय। ओमफ्राय लोगोफोर नैबे थाइजौ फिथाइखौनो फिसाजा जानो खाजि जानो होननानै बिहरबाय दा। ओमफ्राय नै बेखौनो लांफैबाय आङो दायो। आइमोननिसिम लांफैबाय आरोना लोगोफोर। आं दा बिजनि थांगोन नालाय लाबाय। सोबथाबलायनाय बेरायखांनानै नै दा पिलपिलिजों फैबाय लोगोफोर। पिलपिलिजोंसो हाथाय बेरायबाय दिनै बिजनिखौ। ओमफ्राय गारिखौ दोनथ'नानैहायसो थांनाय जादों नालाय। ओमफ्राय बेयावसो गारिया सान्दुंबो गोसाथार जेबो भिडिअ लानो बानानै लानाय जायासै। এই তাতে মন্দিৰ আছে না, মন্দিৰৰ ওচৰত নহয়, এই তাতে যে শিৱ মন্দিৰ আছে, এই যে এইখিনি, এই যে শিৱ মন্দিৰ, হ'ব দে, হ'ব এইখিনি গাড়ী আছে মোৰ তাতে। ৰ'দ লাগিছে চোন বহুত। नै शिव बाबानि मन्दिर। नैबे मोखाङावनो दोनदोंमोन आं गारिखौ दोनथ'नोसै। ओमफ्राय नै माबा खुसेर बिदै लोंहैनोसै हाला। नै शपिं खालामनायाबो फिसाजोनि थफ्लाफोरा सोमहाबजोब्बायहाय गरमजोंनो। नै खुसेर बिदै लोंसै।